खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 21 फेब्रुआरि बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि जौगानायानो बयनिबो नोजोराव गोग्लैगोन। सुथुरजों मेगन साजागोन। बृष राशि। माबा मोनसे मुवा मोननो हागौ। रंजा खुसियैनो साना बारलांगोन। मोजां सान। मिथुन राशि। नंखाय खोथाखौ लानानैनो सोरजोंबा फान्दाय जानो हागौ। सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। कर्कट राशि। रां रुफा आरजिनो हागोन। बेफार फालांगि बायदिफोराव मुलाम्फा गोनां जागोन। मोजां सान। सिंह राशि। गोजौ फारसे जौगानो हागोन। गोदान लामा मोननो हागौ। मोजां सान। कन्या राशि। थांखियाव देरहासार जागोन। बिदानि सुखुआ फैगोन। सुखु गोजोना फैगोन। तुला राशि। गोजान लामा दावबायनांनो हागौ। नुफेरै जायगाखौ नुनो हागौ। रंजा खुसियै साना बारलांगोन। वृश्चिक राशि। माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांना खैफोदाव गोग्लैनो हागौ। सावस्रिया जोबोरैनो गाज्रि जागोन। धनु राशि। माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ। एसे थाल लानाया गाहाम जागोन। मकर राशि। गावनि आंगोजों गोरोबलायना थानो हागोन। अनज्लायनाया बांगोन। रंजा खुसिनि सान जागोन। कुम्भ राशि। गोसोआ अहंकार जानो हागौ। धोरोमनि फारसे साननाय गैयि जागोन। मीन राशि। माबा मोनसे खोथानि थाखाय गोसोखौ गिखांनाय मोनबाय थागोन। असान्थिजोंनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स। बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्रि लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमारजेन्सि फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।